हेलो हेलो अच्छा नों तामों न मोजों सादि तामनि बागै नङाबा हायके बयस एसेमे मा खायोबा नों लाना तमाय खाय रखा आंनो नों नोना खोनादि आं नों आंनि काक काहाय बुकला दे नों आंनि काक आं भाषा क्वालिफिकेशन बरक बाय आं कक सैलाब गरै हिनों आं याकार बरकन न आं नोना काक भाषा कक दे सा नि बुमुं दे खु साइने गेर दिनो नों बुंखया नि आंनि आफरा रगो अखलि फरा रगो आंनो से गदमा मास कायसा कायनै जे नों बे हलाय पे पे मेनि परे आं नोना मोनसे से दङ सागरा दि नों आनो तिनि बयस एसेमे जे खायमेनि आबो साम होनजांगे इंहे तिनि याखो नों आनो तमानि बांनि नि आफरा रगो आं तमानि बांनि ह सागरा दि जोहा नों थाबनि ताम सादि नों आं मालाय ना मुसुं मालाय बि मानो नों आं बाय चेलेन्ज ताखाय दे नों से आं बाय चेलेन्ज ताखाय दे ए कुपुnya si नों तमा खेमनि बा बोले है आनो चेलेन्ज रोय दं तेला खोनादे नों बाय चेमता सुदि दो नों आं बाय आंनो तां कासुलदि सायरो नों आं बाय कासुलदि नों आनो सिनि याखो नों बहा बकर बपर फाय नना सिनेमा तांगो सखांसि ए इंखा हानि बांगैनो सिनि याखै सि दे नों सानै साबा बा हायके को नोङो सानायबो साबो नोंना मुसुक बुसलै नोंना नना आं खोनादे नोंना आं मुं सासे हनलिया थाखि बाय हांखाला नों लाना नि आफर तमानि बा मुसु मुसु सैथि इंय दं सागार दे बहर मुसुक सै हिनतं नोंनि आफर ना हासुक खालामनो दों या आमिया कोन नि कक ककते आबा हायके कक दसाका नाना नों मुसु मुसु सैथि आंनो रना मुं सासे हनलिया थाखि बाय हा बसिनो आना मुसु मुसु सैथि नि तमानि बा उथाय दं नang mama lanya da मालायनि फादि मालाय मोनो malanya sade नों बफा फाइबर माहाय लानानै फादि nang ro mo jaga no nang judicial ro mo buk phairi ne kai ani mo aya nang flakin आंनि बे नों नखरायना आं नों सलायखि नों दागा ओइसोर nang बुक tam खालामनो wan suk याखै no bo bahai borok wan suk ना आनो बफा फाइबर वासो मुसि सि ना आनो सिनि याखो फादि सिनि फादि dong ade no nang ए फादि nang tam mana di ang tabok ni mungui no ang madam patal kaina no kok sawana ए kai फादि di lu song na bahai kok no sawan ni kok nang ए ni ni blai lai tong nang नों जि nang लाइ asik दंगो nang borok sak nanya नों जि लाइ दंगो nang kana di nang kasi tipiat ni sapota se nang kasi kono tipiat ni tong jak borok ka bahai borok ya आं टिपिएम नि सापुटार बोंया हावो आं केसामा जानि बरकसि टिपिया दं सामन खायमानि चाबो होनि जां सावो सबसि eh इके cawo नोंले ओ जागाले नानो तमा फाफाय केला सागा देदे asik ke kurung tong dipok jaga faika tangkan nang phaya ko tak pano dipok नोंले samang samang jaga faika आं nono यांसि आं ननो मोनसासि होया नों सि तमानि बा मुसु मुसु सैसि ing होयतो आं ननो ते ना ना मोनसा दे होय दंसि ang guru bo aba ike nang mobile nya tanya ang call khage ka je borok bai ang direct no ko khai attack khai आं maka आं nang ano sai me kwa आं ang हुति guru होया bo बरक la न no आं बरक न जबो हिति होया ya sai maka guru bo NSN kok sanai uneducated person borok ya unqualified borok ya nang ka hai sai maka नों हे क्वालिफिकेशन कहा दे मुसु मुसु सैसि होय हो तमा गुरुबो nang nang ka hai हे asik kai chung ko nai buya nini dipok bo sai manang bo bahai borok nini darun bo sai manang bo bahai borok bujika kan blind light tong kha nini bo नों सि लाइ हो आं बरो लाइ हो आं मिन या बला बा सिरि nang blind light khang manang nanya kha ta kya नों सि लाइ हो नों सि blind लाइ light मुसु मुसु सैसि होय दंगो आं बा मोन सान होया आं ननो मुसु जरा फैसि होया खो nang blind light kha tan khai ननो आं मुसु सैसि होया खो नों सि मुसु मुसु सैसि होय दंगो बरा आं हखाबो acha nang tripura puru phangni sari ang malagi borok malagi sari yang je jaga bas malai mana dili borok tong sada kono ए उत्तम नगर फाइदे uttom nagor bodi kono उत्तम नगर फाइदे उत्तम नगर फुन फाइदे जागा मालाय फिने nang blind light kha nang sai manang punuk rana ए फुनु फाइदे नों ता फुनु बिहया ब्ले नुगसो ए नि से हा बुनुग जा